Hello friends, खुलुमबाय नोंथांखौ गासैखौबो सोलोंफिन खेबसेबाव बे समाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दायो लोगोफोर लेटेस्ट आपडेट्स मुख्यमंत्री महिला टमेट' अभियान स्किमनि दा सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि राङारि अनसुंथाइ 10,000 दंफां गायनायनि मुङावहाय बिफां गायनायनि मुङावहाय नोंथांमोनाहाय खायफा डिस्ट्रिक्टनियाहाय खायफा समस्थिनियाहाय 10,000 फैसाखौ मोनबाय आरो खायफानिया मोनाखै दासिमबो दा जोंहा बिदिनो लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर दा नोंथांमोना चेनेलाव गोदान फैसनदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय आंनिफ्राय गुबैयै गिबियावनो फिन खेबसेबाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो खावलायहरनाय जाग्रोखाबाय लोगोफोर दा मुख्यमंत्री महिला टमेट' अभियान स्किमनि सेल्फ हेल्प ग्रुपनि राङारि अनसुंथाइ 10,000 दंफां गायनायनि मुङैहाय नोंथांमोना मैया 17 डिसेम्बरमोन नङा होमबा लोगोफोर दा मैया नोंथांमोनाहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा समस्थिनियाहाय दतमा एलएसिनियाहाय गोबां बुरजा सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा 10,000 रांखौ मोनबाय आरो जायफोरा बे लिस्टआवहाय नाम दंमोन ग्रुपनि नामा जायफोरना फैदोंमोन बिथांमोनासो मोनदों दे लोगोफोर चेकखौहाय राननानै होफैबाय दा बेवहाय जोंहा मोनसे प्रग्राम लानाय जादोंमोन लोगोफोर बेवहाय जोंहा आलासि महरै फैदोंमोन जोंहा मानगोनां दा बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि सार बेनिफ्राय जोंहा बिटिसिनि इएम जोंहा रबिराम सार आरो बेजों लोगोसे जोंहा बिटिसिनि इएम प्रकाश सार जोंहा फैदोंमोन आरो प्रग्रामखौहाय मोजां खुंलांदोंमोन आरो चेकखौहाय जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो दंफां गायनायनि मुङावहाय 10,000 चेक राननानै होलांदोंमोन दा जोंहा बेवहाय हिमन्त बिश्व शर्मा आसामनि सिएम बिथाङाहाय फैनांगौमोन दा बिथाङाहाय माखासे प्रब्लेमनि थाखाय बिथाङा फैनो हायाखैमोन दा जेबो नङा थेवब्लाबो नोंथांमोना गासैबो चेकखौ मोनबाय जानांगौ जायफ्रा नाम लिस्ट फैजादोंमोन बिथांमोनाहाय मोजां खौरां बिथांमोननि थाखाय आरो जायफ्रा नाम लिस्ट फैजासै बिथांमोनाहाय बे दंफां गायनायनि मुङावहाय 10,000 रांखौहाय चेकखौहाय बिथांमोना मोननाय जायासै जोबोद दुखुनांथाव बिथांमोननि थाखाय दा जोंहा टटेल बेवहाय जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्ट दतमा एलएसि दतमा समस्थियावहाय नोंथांमोनाथ' मिथिनो लुबैदों जानांगौ टटेल नोंथांमोनाहाय दतमा एलएसि समस्थियावहाय बेसेबां साबेसेबां मानसिफोरा मैया आइजोफोराहाय दंफां गायनायनि 10,000 रांखौहाय मोननो हायाखै नोंथांमोना मिथिनो लुबैदों जानांगौ नङा होमबा लोगोफोर दा आं बेखौनो नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों जोंहा दतमा एसटि समस्थिनियाहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव गोलैयो नङा होमबा लोगोफोर दतमा एसटि समस्ति एलएसियाहाय जों नोंथांमोनाहाय मैया फाइनालि नोंथांमोना 22,906 जनाहाय नोंथांमोना मोननो हाबाय 22,906 जन आइजोफोरा 10,000 नोंथांमोना चेकखौहाय नोंथांमोना मोननो हाबाय दा नोंथांमोना बेखौहाय गावबागाव बेंकआव थांनानै नोंथांमोना बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनानै लाहैनांगौ माने नोंथांमोना बे चेकखौ लाना थांनानै चेकखौ सिफायहैनांगौ जाहैबाय दे लोगोफोर बेंकआवहाय नोंथांमोना सोरबाफोर जुदि बेखौ चेक सिफायनो रोङाब्ला नोंथांमोना ग्रुपैनो थांनानै सिफायना लाहै आरो नोंथांमोनाहाय सोरबा गोरों मानसि दङब्ला नोंथांमोना बिथांमोननाव एसे सोलों लानानै सिफायहैबानो जाबाय चेकखौहाय दा नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां दा फाइनालि नोंथांमोनाहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव गोग्लैनाय दतमा एलएसि दतमा समस्थिनियाहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि राङाहाय नोंथांमोनाहाय चेकखौ मैया मोनखांखाबाय दा टटेल 22,906 जन मोनदों जानांगौ दै लोगोफोर बेवहाय लिरनानै होखादों नै लोगोफोर बेवहाय रोखायै लिरनानै होखादों टटेल बेसेबाङाहाय मोनदों दै लोगोफोर नोंथांमोनाहाय दा जोबोद मोजां दा नोंथांमोना बे फैसाखौ ओरैनो दैयाव थांगारहोनो नाङा दा बे फैसाखौहाय नोंथांमोननो मानि थाखाय हरदों गोबाङानो फ्राय मिन्थिया जानो हागौ लोगोफोर दा बे फैसाखौ मानि थाखाय हरदों होनोब्ला आं नोंथांमोननो खिन्थाहरनि दे लोगोफोर दा बे फैसाखौ नोंथांमोनाहाय 10,000 चेकखौ सिफायखांनानै नोंथाङा नोंनि बेंक एकाउन्टनिफ्राय बे फैसाखौहाय बख'नानै नङाब्ला नोंथाङा माबा मोनसे नोंथांमोना बिजनेस नोंथांमोना खालामनोसो बे फैसाखौ हरदों दे लोगोफोर नोंथांमोना माबा मोनसे गभर्नमेन्टनो प्रुफ नोंथांमोना दिन्थिनांगोन फैबाय थानाय फिउचारावहाय इयुनावहाय फैबाय थानाय समावहाय दा नोंथांमोना फिउचाराव नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय मोनसे प्रुफ नोंथांमोना माबा मोनसे बिजनेस खामानि मावनानै दिन्थिनो हायोब्लासो नोंथांमोनाहाय फैबाय थानाय समाव आरोबाव नोंथांमोना 25,000 रां मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर साफायावहाय नोंथांमोना 25,000 मोनगोन आरो 25,000 मोनखांनायनि उनाव नोंथांमोनाहाय बे 25,000 जों
मोजां खामानि मावनानै बिजनेस मावनानै मोजां खामानियाव बाहायनानै नोंथांमोना डेभेलप जायोब्ला नोंथांमोना गभर्नमेन्टनो प्रुफ देखायनो हायोब्ला नोंथांमोना आरोबाव 50,000 होनायनि जोंहा आसामनि सिएम बिथां हिमन्त बिश्व शर्मायाहाय सिगांनिफ्रायनो एनाउन्समेन्ट खालामबोगासिनो दङ आरो खालामखाबायबो आरो नोंथांमोननो होगोनबो नोंथांमोना खामानिखौ मोजाङै मावबानो जाबाय फैसाखौ जानला मोनला जेराव मेरावनो नोंथांमोना बाहायलाबायनो नाङा नोंथांमोना माबा मोनसे मोजां खामानियाव बाहाय फैसाखौहाय बिजनेसफोर माव नोंथांमोना 10,000 फैसाजों खमायब्लाबो नोंथांमोना फिसा फिसौ नोंथांमोना बिजनेस मावनानै नोंथांमोना गभर्नमेन्टनो देखायनो हागोनखौ आंनिफ्राय आसा खालामनाय थाबाय दे लोगोफोर दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआव आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै नोंथांमोना मैया फैसाखौहाय मोनखांखाबाय जानांगौ दा बेवहाय जोंहा 22,906 जन दतमा एसटि समष्टि एलएसनियाहाय मोनबाय 10,000 चेकनि फैसाखौ बिफां गायनायनि मुङैहाय दा बेनोमोन लेटेस्ट आपडेट्सआवहाय नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामना होलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा मिथिनो हायो आरो नोंथांमोना जायफ्रा मोनाखै नोंथांमोना दुखु जानो नाङा नोंथांमोना फैबाय थानाय समाव माबा मोनसे गभर्नमेन्टआ नोंथांमोननिसिम राहा लानो हागौ दा नोंथांमोना एप्लाइ खालामफिनबाव जाहाथे नोंथांमोननि नामा फिन खेबसेबाव इयुनाव फैफिननाय बायदि आरो नोंथांमोना मोननो हानाय बायदि दा बेनोमोन लेटेस्ट आपडेट्सआवहाय आङो बे भिडिअखौनो नोंथांमोननो लानानै फैनाय जाबाय दे लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थानांगौ अब्लासो बुजियो बेवहाय माखासे गोबां खोथा हाबसननानै थायो नोंथांमोना बेखौहाय मोजाङै खोनासंब्लासो माखासे मिन्थिनो मोनै खोथाफोरखौहाय नोंथांमोना मिथिनानै लानो हायो बिनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायनांगौ आरो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैसनदों आरो दासिमबो नोंथांमोना सोरबाफोर जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायदो आरो नोंथांमोना बे भिडिअखौ लोगोफोरनो जेसे हायो एसेनो शेयार खालामना होलायबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला आं दिनै भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय नेक्स्ट भिडिअ फिन खेबसेबाव गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनबावगोन थेंक इउ फर वाचिं see you again bye bye and take care love you all